Bodoland Radab बयखौबो बरायबाय। गिबिनि साबटेट दङ। सप्तायाव साननै बन्द थागोन BTC सेक्रेटारियेटआ। सप्तानि मंगलबार आरो शुक्रबार खालि साधारन सुबुंनि थाखाय बन्द थागोन BTC सेक्रेटारियेटआ। बेनि बागै खुंथायनिफ्राय फोसावथाय होनाय जाबाय। फोसावथायनि बादियैब्ला सप्तायाव साननै एबा मंगलबार आरो शुक्रबार खालि साधारन सुबुङा हाबनो मोननाय नङा BTC सेक्रेटारियेटआव। नैथियाव दङ। गोबौ हाथियार दिन्थिनानै सिख'ना लांदों 2 लाख रां। बाक्सा जिल्लानि तामुलपुराव मैया साननि समावनो दाखाथि खालामनायनि जाथाय जादों। बे जाथाया CCTV केमेरायाव गासैबो रेकर्ड जानानै थालांदों। बे जाथायखौ लानानै ओनसोलनाङै गिख्रंथाव थासारि सोमजिदों। जाथायनि सायाव मिथिनो मोननाय बादिब्ला बाइकखौ फैनाय सानै दुथाङा सौरागोरियाव थानाय उपसना सिबिथाय मिरु मुंनि गंसे पेट्रल पाम्पनि मावथिखौ गोबौ हाथियार दिन्थिनानै खमैबो 2 लाख रां सिख'नानै लांदों। थामथियाव दङ। प्रमद बर'आ बुंदों BP 5 फेब्रुवारियाव BTC गोरोबथा सान फालिनो नाजानाया बाखनायथाव। मैया क'क्राझार सहरनि बड'फा नोगोराव थानाय बड'लेण्ड हायुङारि गौथुमनि सेक्रेटारियेट लांगोनायाव BTR खुंथायनि बानजायनायाव गिबि खेबनि थाखाय ग्रेजुवेट आरो पोस्ट ग्रेजुवेट फरायसाफोरजों BTRनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ मोगा-मोगि सोंनाय फिननाय हाबाफारि मावफुङो। बे हाबाफारिनि उनाव गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ खौरांगिरिनि सिगाङाव बुङो दि BPF राजखान्थि दोलोआ फैगौ 10 फेब्रुवारि खालाराव बाक्सानि बर'मायाव खुंफुंनो लानाय BTC गोरोबथा सान फालिनो लाहार-फाहार खालामनाया थारैनो बाखनायथाव होनना लोगोसे BSC, BTC आरो BTR सुक्तिया रायजो राजाफोरनिसो। BPFआ जोंनि बुंनाया गनायथाव जायाखै होननानैबो बुंबावो गाहाय खुंगिरि बिथाङा। ब्रैथियाव दङ। 36थि माहारियारि जुनियर एथलेटिक्स चेम्पियनशिप बादायलायनायाव जोंसार बसुमतारिया 2थि मेडेल देरहासार। आसामनि गुवाहाटी नोगोरमानि सर'सजाय स्टेडियामाव सोलिफु दाननि 6 अक्ट'निफ्राय 10 अक्ट'सिम खुंफुंनाय जादों गा 36थि माहारियारि जुनियर एथलेटिक्स चेम्पियनशिप बादायलायनाया। बे बादायलायनायाव BTRनि गाहाय सदर सहर क'क्राझार नोगोरजों नांजाबफानानै थानाय हालादल गामिनि थागिबि रबित बसुमतारी आरो उर्मिला बसुमतारीनि फिसाज्ला जोंसार बसुमतारीया लं जाम्पआव 2थि थाखोआव देरहासार जानो हायो। जोंसार बसुमतारीया सा 15 बादायारिफोरनि गेजेराव 15 मिटार लं जाम्पआव 2थि थाखोआव देरहासारनो हायो। बाथियाव दङ। BTRनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ सिलिगुरियाव बड'फानि मुसुखा बेखेवदों। वेस्ट बेंगलनि सिलिगुरि सलुगरायाव थानाय बड'लेण्ड आलासि न'आव बर'नि बिफा बड'फानि मुसुखा बेखेवदों BTRनि गाहाय खुंगिरि मानगोनां प्रमद बर'आ। मख'नो गोनांदि बड'फानि मुसुखा बेखेवनाय समाव बाहागो लायो दै फुंखा बिफाननि मावफुं सोद्रोमा उकिल मोसाहारि, दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' गाहाय नेहाथारि लरेन्स इस्लारिजों लोगोसे बारग' बोसोनगिरि मनेस्वर दैमारिया। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।